want justice. Justice, justice. Restaurant no mutande. Mutande, mutande. Mutande, mutande. Puri no mutande. Mutande, mutande. Puri no mutande. Mutande, mutande. Puri no khairokde. Khairokde, khairokde. Puri no khairokde. Khairokde, khairokde. Puri no. Orang tamu ni bagai duk maliwa kadung panda kayak kusum lagi mana? Ambai sini cung orang kutung mangka sini kadunga panda kaisa cung makaika sini ako sini tabu परिस्थिति Tripura je situation hamian bagai tam nih kai sini Tripura wo koi din por no cung ako sini bodi besar no rap kaisa koi tongo cung puno save kuri ka abagin cung abon bagai cung pentamid bising tip no cung korang mati salai ka cung abagai borok bokabang tulia tam nih kai cung pentamid bagai kaisa limit do cung borok tu जों किसान बरफ फानो जों चिनि खरंना तिसानाय चिनि बरिबो सारन बागै जों जास्टिस साना तिनि जों अर सपाय लायो ओमफ्राय जों जास्टिस तामा साना हिंखाखाय चिनि पानि सागर जों गतनांमन तुइ आबो जों जास्टिस नायो चिनि बुखुकनो जे रेप खायनाय बिनि आसामी ताबो यगै गुरेजा बेलमाने गुरेजा गुरेवै बताइसा दमकेरि दङ अ केसनो नर तिसाना दिहनै आबगे बेलाय दुख जों साक साक हामियाबो खायजागो ताइसा दमकुरि जाक दङ चिनि अहा साकाव नगो बिसिं दङै सासे जों सेभ करि खा चिनि बुरेर आबगे जों बेलाय दुख नांजा ओमफ्राय चिनि बुखुक कपिता बत बुथारजन सिजाखा ब नगो दङ जे सेभ करि नायदि अमहा सिचुएसन चिनि हासाका दङ आबगे बेलाय खाव दुख नांखा ब कुनो बयहाय चालक चतुर बंजा जायो ब एकदम नर्माल बरक बनो साबता खायका ताबो खनो आसामी मानजायाखौ आसामी गुरिन दङ आबंखा आम्बासा थाना आबंखा 17 तारिखनि घटना ओंखाय आबो बेलाय दुख आबोनि सकांतायसा उंसा जावखा आबो 12 तारिख आबोंखा श्रीनगर थानाव चिन बुरि बोसारो 4 जना रेप हंगो ओंखाय रेपिस रंखाय 8 जना चिन बरक न आबो नायदि चिनि जों घटना कायसार घटना दङ आबोगे बेलाय सिलिंगो अब कमहाय घटना रंग अब जों जास्टिस माना बागै जों अबनो दिनै खरंथि सालायो जे खायनो रनो जास्टिस जे खायजोंनो रनो जास्टिस रिना अंथुं गभर्नमेन्ट नायना अंथुं दिनै सेन्ट्रेल गभर्नमेन्ट दिनै जतनो आवाज दिनो खोनाथों होनै जों दिनै अर हाव अंकर फायो दिनै बुमाराव दिनै बोसाराव दिनै सेफनि बागै जों अर सपायजों जतनो खादुगो नांलायजा जों जत खायनो रनो जों नायो साजा बरनो फासि रिदि होनै जों सावो बजे रेपिस रंनो बेलटारि दिहिन जों दाबि दङ रेपिस रंनो खमाकुरै होनै जों दाबि दङ ओंखांके जों वी वान जास्टिस नि बरन बागै जों दिनै खरंथि सालायनाय रेपिस कालचार थागदि होनै जों खरंथि सालायनाय देके सांके बोसारकनो फोरोंदि होनै जों खरंथि सानाय देके सांके बोसारकनो माया खायदि होनै जों खरंथि सालायनाय देके सांके बोसानो थांदि बोसारक बुरैरकनो खायरकदि बुरैरकनो माया नांदि बुरैरकनो तिसादि होनै जों अर खरंथि सालायनाय तिनि आबोनो चिनि कक साना मुसुमाखै जत चिनि तिप्रा हास्ते दंनाय बुमारक नर जतनो बोसारकनो फोरोंनान बागै चाइटकदि जों जतनो चलांथों बोरै अंथों जतनो अब कायसा सेब नांगो चलानि बागैबो जों सावो चलानि बमबो फांमैबो जों सेभ करिखा फ्रेन्ड बमबो फांबो जों सेभ करिखा आबगे जों अरन बेलाय दुख ताकेसे सुंमुंगे नरक ताब बोरै मथाने इंगै नरक प्रशासन नंना बसु जरते प्रेसार वे बरक नरम बेनानि चाइटकनाय जों आबोनो प्रेसार खायनाय प्रशासन जों आबो चिनि आसामी यगै गुरि जाक पानि सागर आबो जों प्रशासन बाय कक साइ दङ उसी बाय कक साइ दङ चिन केसनि बसु जरा ब सेक्सन केस दं 376 केस ब्र केस रेप केस चलि दङ ओंखाय दाय गोबां धरनेर बर केस जाक रमफ्रेमानि सफ्रेमानि अनेकटा आईपीसी केस जाक अबनो अनुजाय इंगे बर बेल मानानि कुनो प्रश्न से फाया इंगे बर फाइसे बेल रिदि खा आबनो जों क्वेश्चन जों थाना इमिडिएटली थाना कक चाबलाय जों वाइसाबो थां फायका कक सालाय फायका जों अटोमेटिकली किसा फाइनान्शियल जों हेल्प बखाय फायका बरनो जों नेक्स्ट टाइम थानाय अब प्रशासन जों प्रेसार दिनाय ओंगे लास्ट ताकेसे सुंमुंगे ताबक तिनि तिब्रासे सिगलान बिसिङाव गोबां मानो तमु हामिया नुजागै दङ ग्राम दि द्राक्स बाखौबाय आमति लुगुरनो ताम कक खजाना मुसुं अमनो आं ककसना मुसुं चिन्ति प्रसा बोसारन बिसिङो नरक से नेक्स्ट जेनेरेशन बर नरन बागैनो जों अमो ताबक तिनि हाव अंकर थायो जे बुरै बोसारनो थांनानै रेदि तंनानै रेदि चलाबो साबो नरक चलाबो सा हमदंनाय रं नरनि वान सुक मं सलायदि हामियानो तावन सुकदि साक न सलायदि निनि बुरै बोसानो निनि बाहानो जुग निनि मा निनि बिबि जुग हिनि वान सुकदि रेसपेक्ट रेदि नरक रेसपेक्ट रिकेसे नरनबो बुइ रेसपेक्ट रिनाय
sakna hamjadi nung hamjaka je nona boi hamjaknai abona ang question khaina mo chuwa chalabo saro nungoi chawai phegoi tongnai ro noro nani life na hamjakdi noroni langma na hamjakdi oba hamya sitra khaikang kai government kaisa rule khajak tongo hamya khaine ni bagoi almost kaisa boron bagi saja jelama thangai boro jabo জীবন jelo thangi ma tongnai abona norok kiridi prashason ni aino kiridi abona ang koina mo chuwa